खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान गोदान खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ सोनाब बेंगलनि निउ मैनागुरि स्टेशनाव मालगारि रोगाग्रा गंबा वेगनफोरा रेल लामानिफ्राय गोग्लैयो। रेलवेनि मावख'गिरिफोरनि बायदिब्ला बे जाथाया मंगलबारनि फुंनि 6:25 रिंगासोआव जादों। सोनाब बेंगलनि आलिपुरदुवार डिभिजननि निउ मैनागुरि स्टेशनाव मंगलबारखालि गंसे लांदां माल बाहक ट्रेननि मोनबा वेगनफोरा रेल लामानिफ्राय गोग्लैयो। बेनि उनाव ट्रेनफोरखौ गुबुन लामाजों दानस्लायनाय जादों आरो थांलाय फैलायाव जेबो गोहोम गोग्लैयाखै होनना रेलवेआ बुंदों। दियाराम आलिपुरदुवारजों लोगोसे गागि मावख'गिरिफोरा थावनियाव थांदों आरो बानायफिन्नाय खामानिया सोलिगासिनो दं। बेयो मोनबा लाइनफोर थानाय मोनसे स्टेशन आरो बे स्टेशनाव ट्रेननि थांलाय फैलायखौबो थाबैनो जागायफिन्नाय जागोन होनना मावख'गिरिफोरा बुंबावदों। नैथि खौराङाव दङ चिरांनि गसाइगावआव आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजादों, दायनिगिरिखौ हमदों। चिरांनि गसाइगावआव समबारखालि सासे आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि दायाव सासे इ-रिक्सा सालायगिरिखौ खानाय जादों। मुजारब आली होनना सिनायथि होजानाय दायनिगिरिया एलपिजि सिलिन्डार होनो थाखाय गाग्लोबजाग्रानि न'आव थांदोंमोन आरो बिथांजोआ हारसिं थानायनि खाबु लानानै बिथांजोनि सोद्रोमथिखौ गाज्रि खालामनो नाजादोंमोन। रिपर्टफोरनि बायदिब्ला खेबसे न'आव हाबनायनि उनाव दायनिगिरिया बिथांजोनि मोदोमनि गोबां बाहागोफोरखौ अरनानै साबजाथावै दांनाय आरो जोखोम खालामनायनि सिगां बिथांजोनि खुगाखौ हमनो आरो दबथायनो नाजादोंमोन। जेब्ला गाग्लोबजाग्राया मददनि थाखाय होख्रावदोंमोन अब्ला नसुंसेनि सुबुंफोरा बिखौ बासायदों आरो दायनिगिरिखौ हमदों। आइजोआ खौरां बिजोंनो फोरमायनाय बायदिब्ला जाथाया सानजौफुनि 12 रिंगासोआव जादोंमोन जेब्ला बिनि फिसायआ गेस सिलिन्डार होनो थाखाय गंसे इ-रिक्सा दैथायहरदोंमोन। गारि सालायग्राया नखराव रावबो गैयैनि खाबु लानानै बे मुगैथाव दायखौ मावनो नाजादों। पुलिसनो गोख्रैनो खौरां हरनाय जादों आरो उनाव आलीनि बेरेखायै मोनसे गसर थिसननाय जादों। बे समावनो जायगानि सुबुंफोरा दायनिगिरिनि बेरेखायै गोख्रों राहा लानो दाबि खालामदों आरो इयुनाव बेफोरबायदि जाथायफोरखौ दबथायनो थाखाय पुलिसनि फारसेनिफ्राय गोख्रोंसिन सांग्रांथि थानो खावलायदों। थामथि खौराङाव दङ हजायाव साख्रि होगोन होनना नंखाय एनजिअ बोखांदों, सानै हमजादों। साख्रि होगोन होनना लाइमोनफोरखौ थगायनायनि दायनिगिरि मोनसे थगायसुला एनजिअखौ समबार 23 सेप्तेम्बर खालि आसामनि हजायाव पुलिसआ फोजोबस्रांदों। सिग्रोमनाय समाव सानै सुबुंखौ हमनाय जादों। बिसोरो लाइमोनफोरखौ साख्रिनि मुङाव मोनसे आनजादबो लिरहोदोंमोन। जेब्ला आनजादआ सोलिगासिनो दंमोन अब्ला पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव मोनसे हानजा दैथायहरदों आरो सौहैनानै पुलिसआ एनजिअजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ हमदों। बिबानगिरिफोरा हमजानाय सानै सन्देह गोनां सुबुंफोरनि खाथियाव गोबां बिबांनि नगद रांबो नागिरना मोनो। आरोबाव सोमोन्दोफोरखौ सिनायनो आरो खहा जानांनायफोरनिफ्राय रां मोनफिननो थाखाय केलेंकारिनि सायाव नायबिजिरनाय जागायदों। ब्रैथि खौराङाव दङ बिफाया रागा जोंनानै जौ लोंग्रा फिसाज्लाखौ सुनानै बुथारदों। शिबसागराव रागा जोंनानै सासे 28 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ बिफाया खास्रि बिस्रियै बुथारदों। बुथारजाग्रानि बिफा रमेन बरुवाया फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा रागा जोंनानै बे दायखौ मावदोंमोन मानोना बिथांनि फिसाज्लाया सासे जौ लोंग्रामोन आरो जौ फेनाय अबस्थायाव गोबां गुलाय-गुजाय सोमजिहोयोमोन। बियो हर गेजेराव न'आव फैयोमोन आरो सासे राउडी बायदि आखु दिन्थियोमोन। जाथायनि मोनायाव बुथारजानाय फिसाज्लाया फेनानै न'आव फैदोंमोन आरो गावनि बिफाजों नांज्लायनाय समाव गाज्रि राव बाहायनो हमदोंमोन। रमेन बरुवाया बेखौ सहायनो हायाखैमोन आरो गोबौ हाथियारनि हेफाजाबजों बिथाङा गावनि फिसाज्लाखौ सुयो। बाथि खौराङाव दङ हारियारि दाङाबाजिनि गेजेरावनो मणिपुर पुलिसआ राइफल, ग्रेनेड, आरपिजि सिलाइ जब्द खालामदों। मणिपुरनि बिष्णुपुर जिल्लायाव गंसे सेल्फ लडिं राइफल आरो गोबां ग्रेनेड आरो आरपिजि बिखंफोर जब्द खालामनाय जादों होनना मंगलबाराव मोनसे पुलिसनि बिबुंथियाव फोरमायनाय जादों। जिल्लानि माचिनमन' हाजोफोराव नागिरनाय आरो ओनसोलाव दबथायनाय हाबाफारिनि समाव पुलिसआ समबाराव गावग्रा हाथियार आरो बेरफ्रुग्रा बेसादफोरखौ जब्द खालामो।
बेयाव बुंनाय जादों दि गंसे मेगजिनजों लोगोसे गंसे एसएलआर, गंनै रकेट प्रपेल ग्रेनेड आरपिजि सेल, गंनै आरपिजि सेल चार्जार, गंथाम AC-36 हेन्ड ग्रेनेड आरो गंसे चाइनिज हेन्ड ग्रेनेड जब्द खालामनाय जादों। द'थि खौराङाव दङ इम्फल सोनाबाव सोमोनांथाव थासारियाव बिमा आरो फिसाजोनि गोथै देहा मोन्दों। सासे 48 बोसोर बैसोनि आइजो आरो बिनि 7 बोसोर बैसोनि फिसाजोखौ इम्फल सोनाबनि सेराम लेराकनि हायरिबि मायाइ लेखायाव गावसोरनि थाग्रा खुलियाव सन्देह गोनां थासारियाव थैनाय मोन्दोंमोन। बे जाथाया 23 सेप्तेम्बर खालि फुंनि 5 रिंगासोआव जादोंमोन। थैनाय सुबुंफोरनि सिनायथिखौ 48 बोसोर बैसोनि निंगम्बाम अधिकारी मायुम बासन्ती आरो बिथांनि उन्दै फिसाजो होनना मिथिनाय जादों। बासन्तीया बोसोरसेनि बांसिन समनिफ्रायनो रान्दि जानानै दंमोन। 16 दान सिगां गावनि फिसाय थयबानि रुंसारि जानायनि उनाव गावनि गथ'नि सासेल' जोथोन लाग्रामोन। गावसोरनि न'आव गोथै सह'खौ मोननायनि उनाव बिबानगिरिफोरा जाथाय जानाय जायगाखौ गिबि खेब नायबिजिरो आरो उनाव गोथै सह'खौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय ओनसोलारि सावस्रि बिगियान फसंथानाव दैथायहरनाय जायो। थैनायनि जाहोना रोखा नङाब्लाबो पुलिसआ नायबिजिरगासिनो दं दि बे दुखुनांथाव जाथाया गावखौ फोथैनाय ना गाज्रि गेलेनायनि फिथाय। 7थि खौराङाव दङ बरपेटायाव नंखाय सनानि रेकेट हमनो हादों, 3खौ हमदों। आसामाव गोख्रोङै नंखाय सनानि फालांगिनि बेरेखायै मोनसे राहा लानानै बरपेटा जिल्ला पुलिसआ आयेन बेरेखा फालांगिजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ जाफुंसारै खानो हायो। हावलियाव मोनसे थांखिजानाय सिग्रोमनायनि उनाव खानाय जादोंमोन, जेराव सन्देह गोनां सुबुंफोरा नंखाय सना फाननो नाजानायाव हमजादों। हावली पुलिस थानानि बिबानगिरि राजिब नेउगनि दैदेननायाव अपारेशननि फिथाय महरै लखिमपुरनि सनापुर रिजार्भ गामिनिफ्राय रशिदुल हकखौ, हावलीनि फुलकिपारा गामिनिफ्राय आब्दुर रहिम आरो हुसेन आलीखौ हमनाय जायो। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि रशिदुल हकआ नंखाय बेसादजों लखिमपुरनिफ्राय हावलीसिम लांनायनि थाखाय बिबान लादोंमोन आरो बेखौ सासे जाथावना बायगिरिनो फाननो सानथांखि दंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ आथिखालाव सोंनाय-फिननाय खालामगासिनो दं। 8थि खौराङाव दङ बजालियाव आयेन बेरेखा सोमोन्दो थानायनि थाखाय आइजोआ बिगुमैनि आथोनखौ दानस'ना होयो। मिथिनो मोननाय बायदिब्ला आयेन बेरेखा सोमोन्दो थानायनि जाहोनाव आसामनि बजालियाव सासे आइजोआ गावनि बिगुमैनि आथोनखौ दानस'दों। सुलुंनि बायदिब्ला बे जाथाया 23 सेप्तेम्बर मोनायाव जादोंमोन। बुथारजानाय साइफुल इस्लाम मुंनि सुबुंखौ गोब्राब थासारियाव गुवाहाटीनि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। जायगानि सुबुंफोरनि बायदिब्ला इस्लामआ गावनि बिबोनांजों गोबां बोसोरनिफ्रायनो मोनसे आन्दोनि सोमोन्दोआव दंमोन। बबेखानि बे जाथाया अब्ला जादोंमोन जेब्ला बिनि बिगुमै साइफुल इस्लामआ हाबानि थांखिखौ नेवसिगारदोंमोन। पुलिसआ गोख्रैनो आइजोखौ खादोंमोन आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। बिथांमोनहा जाथाय जानाय जायगानिफ्राय गाग्लोबनायाव बाहायजानाय हाथियारखौबो बोखांनो हादों। 9थि खौराङाव दङ सानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फोरोंगिरिफोरखौ स्टेनफर्ड मुलुगसोलोंसालि आरो एल्सेवियर मुलुगनि जौसिन 2 जौखोन्दो बिगियानगिरिफोरनि डाटाबेसआव गनायथि होनाय जादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सानै मानगोनां फोरोंगिरि महरै 2024 मायथाइनि थाखाय मुलुगनि जौसिन 2 जौखोन्दो बिगियानगिरिफोरनि गेजेराव गनायथि मोनबाय। एल्सेवियर आरो स्टेनफर्ड मुलुगसोलोंसालि आमेरिकाजों जयै जथाय जानाय मानगोनां मुलुगनां फारिलाइखौ 16 सेप्तेम्बर 2024 मायथाइयाव फोसावनाय जादोंमोन आरो गुबुन गुबुन आयदाफोराव बिगियानारि साबसिनखौ नोजोर होयो। बिजिरसं आरो गोदान दिहुनथायाव बिथांमोननि सोमोनांथाव बिहोमानि थाखाय लोगो बिबुंगोरा आरो बिफां-लाइफां गायनायनि गाहाय ड हेमेन शर्मा आरो रासायनारि बिफाननि बिबुंगोरा आरो गाहाय ड सन्जय बसुमतारीखौ मान बावनाय जादों। बे मख'जाथाव जाफुंसारनाया मुलुगनां बिगियानारि फोथाराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बांलांनाय गोनांथिखौ दिन्थियो, जाय ओनसोलनि लाइमोन फरायसंगिरिफोरखौ थुलुंगा होयो।